बिटिआरनि सिस्टेम आरो कन्ट्रला गुबुननि आखायाव थांबाय। दिनै रेभिनिउ कालेक्शन आरो बिटिसिआ बा बिटिआरआ बेथन होनो हानाय पावारा आसाम स्टेटनाव थांसिगोन। दिनै बेफोर गासिबो सिस्टेमफ्रा गुबुननि आखायाव थाङोब्ला जोंनि इयुन जोलैया मा जागोन? स' बे खोथाखौ बुंदों कन्ट्राक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिथां बिक्रम दैमारि आदाया मिडियानि गेजेरजों। स' दिनै बिनि सोमोन्दै सावरायगोन। मोजाङैनो भिडिअ क्लिप्स होनानै नोंथांमोनजों गुसुंब्लाबो लोगोसे चन्दन ब्रह्मआ जे इउपिपिएलआव हाबगोना रोखा जाबाय बेखौबो सावरायगोन जोबनाय फारसे। हेल' एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। थारैनो आदा बिक्रम बुंनाय खोथाया साननो गोनां बाथ्रा। जों इयुन जोलैनि थाखाय जोबोद सिन्था खालामनो गोनां बाथ्रा। थारैनो जुदि अनलाइननि गेजेरजों जोंनि रेभिनिउ कालेक्शन्सफोरखौ आसाम स्टेटनि फान्डआवहाय सोहरनांगौ जायोब्ला जोंनाव मा थागोन? जोंनि कालेक्शन मोननाय बुस्थुखौ रांखौ गुबुननो हरनाङोब्ला बे इनडाइरेक्टलि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय सालायहरनाय बादिसो जाबाय, स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय सालायहरनाय बादिसो जाबाय। बिजिपिआ डाइरेक्टेड फ्रम दिल्ली। बे मोनसे साननो गोनां बाथ्रा। आरो बेजों लोगोसे दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय जे दिनैनि समाव बेथन होनो हानाय खमथा बिटिसिनि बा बिटिआरनि बेखौबो दिनै नटिफिकेसन ओंखारखाबाय। बिथाङा उइथ प्रुफ फोरमान बिलाइ लानानैसो मिडियायाव बुङो। बे नटिफिकेसननि गेजेरजों आसाम स्टेटआ बिटिआरनि जेनोखि बेथन होनो हानाय पावार बिटिसिनि बेखौ लानानै थांसिगोन। बाजेटआ बिटिसिनि, बेथना होगोन स्टेटनिफ्राय फैगोन। बिसिनाव थागोन रिमट कन्ट्रला। ओरै सेरबानो अन, ओरै सेरबानो उमुक ओंखारफैनाय रिमटआ बिसिनावसो थागोन। जों दांनो मोना बेवहाय। दा बिसोर बबे चेनेलखौ नायनो गोसो बेखौ बिथांमोना नायनो हागोन। खारन रिमटआ बिसिनावसो दं नालाय। दा बेखायनो जोंनि मोनखानाय खमथाया मोनसेनि उनाव मोनसे, मोनसेनि उनाव मोनसे थांनानै लास्ट नैबे बेथन होनो हानाय खमथायाव थांबावोबा जोंनि बिटिआराव मा दंबावो आरो इयुन जोलैया मा जागोन? बेनिखायनो गासैबो आफादफ्रा, बर'नि आफादानो होन, गुबुन गुबुन आफादानो होन, बिटिसि ओनसोलाव थानाय বিভিন্ন দল সংগঠনে এইটো অবজাৰ্ভ কৰিব লগা আছে। এইটো মই এই ভিডিঅ'ৰ দ্বাৰা প্ৰকাশ কৰিছোঁ। আজিৰ দিনত হয়তো যদি ষ্টপ কৰিব নোৱাৰে তেতিয়াহ'লে আহি থকা ইউথছবিলাকৰ কাৰণে এটা বহুত ডাঙৰ প্ৰব্লেম ইছ্যু হৈ যাব। दा जों बे इयुन जोलैया जुदि थांनानै थानांगौब्ला माखासे खमथाफोरा गोमानायावहाय जों बिराद मोगा मोगि जानो गोनां जागोन, प्रब्लेमजों जुजिनो गोनां जागोन। दिनै थाखायैयाव इसिबां जोंनाव साननांगौ फैया, नाथाय थाखानायखौ गोमानायाव जोबोद साननांगौ जानानै फैयो। जोंनि लिडारफ्रा एथ' साननो हनो गोरों, मानो बेफोरखौ नुसनाखै? दिनै राजनितिक लाबालाबफोरखौ दोनथ'लायनानै माखासे थाखानाय पावारफोरखौ गुबुनाव थांनायखौ हमथानाया जोंनि खामानि नंगौना नङा? आरो बेफोरखौ नोजोर होलायनानै हमथानांगौ राजनितिक सार्थखौ दोनथ'नानैबाबो। हिस्ट्रि रिपिट्स एगेन होनदों। दिनैनि समाव जानाखि जानो थांगासिनो दं आरो जानानै थांगोन बेखौ जारिमिना बुरखांबाय थागोन खिन्थु। बेखायनो बेनि रेसपन्सिबिलिटिया बे बर्तमानाव थानाय दैदेनगिरिफ्रानो, जेखिनि जाया एबसुआनो जा, बिपिएफआनो जा आरो इउपिपिएलनियानो जा, प्रेजेन्टनि एमसिएलए, एमएलए गासिबो दैदेनगिरिफ्रानो नैबे बुस्थुनि रेसपन्सिबोल जागोन। बेखायनो गोसो होनो गोनां बाथ्राया बेनो जे नैबे बुस्थुखौ जे बिटिसिआ बा बिटिआरआ बेथन होनो हानाय पावारखौ जेरैखि जाया हमथाना लाखिनांगौ, बेखौ आङो आर'ज खालामबाय। आमार बिटिसित
বা বিটিআরত প্ৰতিজন লিডাৰ সকলক মই অনুৰোধ কৰিছোঁ সেই যে বেতন দিব পাৰা ক্ষমতা এই ক্ষমতাত ৰক্ষা কৰাৰ কাৰণে আপোনালোকে লিডাৰ সকলে অবজাৰ্ভ কৰিব লাগে কাম কৰিব লাগে এইটো মই এই ভিডিঅ'ৰ দ্বাৰা আপোনালোকক অনুৰোধ কৰিছোঁ नोंथांमोनखौ खावलायबाय बेखौ जेरैखि जाया हमथाना लाखिनांगौ आसाम स्टेटआव थांनायनिफ्राय बेखौ रैखा खालामनांगौ जोंहा जोंनिखा जोंनिखौनो लानानै जों क्षमताखौ लानानै खामानि मावनांगौ राजनितिक सालायग्राया सोर फैयो सोर थाङो बेजों खोथा गैया जाय क्षमता बेखौ हमथाना लाखिनाया जोंनि खामानि आरो हमथानाय मानि गुबुनजों सेनानै लांजानायखौनो खालामजानो नाङा जोङो आं बुंबोबाय थादों सिगांनिफ्राय इसिङारि आरो बाहेरारि जों गोरा जानांगौ जोबनायावहाय जे चन्दन ब्रह्मआ इउपिपिएलआव हाबसिगोन बेखौ बिथां बिटिआरनि मस्ट टेलेन्टेड इएम राकेश ब्रह्म बिथां सारा बुंदों जे बेखौ नेक्स्ट आपडेटआव होनाय जागोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय स' भिडिअखौ बारा गोबाव खालामला नैबे भिडिअ क्लिप्सखौ नायलांबानो नोंथांमोना बुजिसिगोन जे दिनै बिटिसि काउन्सिलनि जिथु सिस्टेम कन्ट्रल बेयो आरो गैला बियो खुगाजों बुंनाय नङा दिनै आंनियाव लेखा दं होनना बुंदों सिगाङाव बिटिसि काउन्सिला गावनो दरमा होयोमोन गावनि कन्ट्रलाव गावनि सिस्टेमाव गावनो दैदेनोमोन नाथाय दिनै सासे न'खरा गावनि दाहोनानै जुदि दरमा होनो मोनाब्ला सासे न'खरा गावनि दाहोनाखौ जुदि सालायनो हायाबा जाहोनांगौ जाहोनाङा न'खरासो माबागोन कन्ट्रल खालामगोन दायित्वखौ लागोन किन्तु दिनै बे दरमा होनायनि सिस्टेमाबो बिटिसि काउन्सिलाव आरो थानाय नंला लेखाया बेनो नै बे आं बुंनाय खोथा नङा बेखौ आङो फरेस्ट आफादानो होन बर' साहित्य सभायानो होन गिदिर गिदिर लिडारफ्राबो बेखौ मिथिदों आरो आं जनायदों स्टप दिस फाइल होनना बुंदों बे स्टप खालामनांगौ बे फाइलखौ जोंनि बिटिसि काउन्सिला दरमा होनो हानाय जानांगौ बाजेटआबो जोंनि सिस्टेमाबो जोंनि कन्ट्रलाबो जोंनि जानांगौ होननानै आं बिथांमोनखौ बुंदों खोनानायाव बिराद मोजां अनलाइन सिस्टेम नङा कन्ट्रला बिसिनियाव थांनाय सिस्टेमा बिसिनियाव थांनाय बाजेटआ जोंनि बिसोर बन्द खालामबानो गैला साबिया बिसिनियाव थाहैनाय सिगाङाव जेरैमोन बिदि थांफिनगोन बिनिखायनो आं बुंदों आरो मोनसे जाहैबाय नै रेभिनिउ कालेक्सन जोंनि जेसेबां थाखा कालेक्सन जायो बेखौ जों अनलाइन स्टेटनो हरनांगौ बे मोजां होनबा बेथ' मोजां नङा स्टप दिस फाइल होनना बुंदों प्रमद बिथांनि दैदेनगिरि बिथांमोनखौ स्टप खालामनांगौ बे फाइलखौ गावनांगौ बे फाइला जोंनि थाखाय सोलिया बे जोंनि निजाबो गैया काउन्सिल जों निजाबो गैया काउन्सिल खालामगोन निजाबो गैया पावार खालामगोन सिस्टेम एन्ड कन्ट्रल बिटिसिआ काउन्सिला थानांगौ प्रमद बर' सार नोंथाङा बेफोर फाइलखौ एप्रुभ खालामोबा दायनिगिरिया जायफ्रा दिनै जोनोम जाना थाबायांदों बिसोरनि दायनिगिरिया नों जागोन जायफ्रा जोनोमानो जायाखै बिथांमोननि दायनिगिरिया नों जागोन कन्ट्रला जोंनियाव थानांगौ होननानै दिनै आं रायजोनो बेफोर खोथाखौ मिथिहोदों फैबाय थानाय समाव मिथिहोगोन बुंगोन खावलायगोन प्रमद बर' सार नोंथाङा बे फाइल मोननैखौ स्टप खालामनांगौ बिटिसिनिफ्राय जोङो कुनु अनलाइन आरो कुनु अनलाइनजों जोङो पेमेन्ट खालामा जोंहा बे बिटिसि काउन्सिला जेखौ डिसिसन खालामगोन बेनो जागोन स' नोंथांमोननि कमेन्ट्सखौ आङो नेनानै थाबाय नोंथांमोना मा सानदों फोरमायहर आं कमेन्ट्सखौ जोबोद फरायो दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ